दा आंजों लोगोसे मेडाम जे राइडार्स ग्रुपनिफ्राय दा मेडामनाव आं मिथिनानै लागोन मेडामनि गामिया दा बबेयाव? आं उदालगुरि दैखांनि उदालगुरि जों दैखांना गासिबो बाक्सानि हरिसिंगानि गासिबो मिक्स दं क'क्राझारनि जों राइडार्स ग्रुपआव मिक्स दंजोबो आच्छा गासैबो अल माबा अल आसामनि अल आसामनि माने बड' पार्टिनि बड' राइडार्स ग्रुपनिफ्राय बड' राइडार्स ग्रुपनिफ्राय ना स' गोजोननाय थाबाय मेडाम नोंसोरखौबो लोगो मोननानै मोजां मोनबाय आं बे आइजोफोरथिं थांसै दे बबेनिफ्राय फैखो फंबाय? जों उदालगुरि ना राइडार्स पार्टि ना माने आच्छा राइडार्स ग्रुप जा ओरैनो एसे जों मिक्स आरो जेनेबा क'क्राझारनि माने सब मिक्स दंजोबो आच्छा दा बिथांमोना एकदम राइडार्स ग्रुपनिफ्राय नैबे जे एफेक्सन जायगायावहाय नुजाफैनो हादों बिथांमोना दा ओरैबायदि गोजोनथाव खौरां आरोना दा बिथांमोनाबो बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै गनायखौ थानो हायाखै बेनिखायनो आच्छा बेबायदि बिथांमोना बेनिफ्राय नुजाफैनाय जादों आरोना दा फ्रायानो नोंथांमोना नायलांनो हागोन दा बिथांमोना जेखिनि गावसिनि दंनायनिफ्राय एसेखिनि अनसुंथाइ जे होनो आवगायबोदों जोबोद मोजां दा नायनानै लानो हागोन नै बेबायदि गारिजोंहाय फंबायमोना लानानै फैनाय जादों आरोना ओरैनो साबैसे फैदों मेडाम? 10 जनसो ना? 12 जन ना? आच्छा गोजोननाय थाबाय मेडामनिसिम जोंखौ बर' हर्ट होननानै मिथियो जोंना मटर साइकेल सालायग्रा क्लाब दं आरो ज' बिदिनो जों हान्थिबाय थायो जायगा नायो जायगा बेरायो दा दिनै बायदियाव जिमान जायगा नायहैबाबो जोङो जोंनिनो जायगायाव नै बेबायदि नुफैनांगौ जाबाय नालाय थ' दिनै जोंनि आदामोना फैदों थ' आदामोना फंनैसो बुंगोन दा बेनो ओमफ्राय आं जोंनि बर' हर्ट मटर साइकेल क्लाबनि आं माबा चिफ जोङो माबायाव नुबाय थादों ससियेल मिडियाफोराव बिदि जाथाय जानायखौ जोंबो दुखु मोनदों ओंखायनो जों दाख्लैनिफ्राय रायज्लायबाय थादों माबोरै जों हेल्प खालामनो हायो जोंनिनो मानसिफोरखौ ओंखायनो जोङो साननै सिगाङाव जों डिसिसन लाबाय जों बेयाव फैगोन होननानै ओमफ्राय बिदिनो जों कालेक्सन खालामबाय जोंनि क्लाबनिल' होआखै बहुद बेलेग मानसिफ्राबो होदों ब्लेंकेट जोङो 61 पिसेस लाबोदों ओमफ्राय गथ'फोरनि मुजा जों खोनादों गुसु मोनदों होननानै ओंखायनो जोङो चिल्ड्रेन सक्स बयस 11 पेयार्स ओमफ्राय चिल्ड्रेन सक्स फर गार्ल्स जों 9 पेयार्स लाबोदों ओमफ्राय गोदोरफ्राबो गाननो हागोन आडाल्टसफोरनि मुजा लाबोदों जों 60 पेयार्स ओमफ्राय जों सयाबिन लाबोदों जोङो 20 केजि ओमफ्राय बुट साना जों लाबोदों 60 केजिस ओमफ्राय सिरा लाबोदों जों 30 केजिस मुरि लाबोदों जोङो 20 केजिस ओमफ्राय आइजोफोरनिबो सेनिटारि नेपकिन्स लाबोदों जोङो बे नाम्बारखौ बेसेबां दङ जों मिन्थिला दा बेखौनो जों बारा बुंनो नागिराखै जोङो सिगाङावबो जों बिदिनो हेल्प खालामबाय थायो जोङो सिगां बे चिरांनि मंगलियावबो दैसा दै माबानायाव दैबाना फैनायाव न' बायनायफोरखौ जोंबो बिदिनो अनसुंथाइ होफैदों दा बिदिनो जों बारा गिदिर खालामाखै जों जिखिनि हायो जों बेखौल' होफैदों आरो दा जोंहा प्रेसिडेन्टबो दं प्रेसिडेन्टआ एसे बुंफावनाय होदों खुलुमनायखौ बयनिफ्राय जासिहरो दा जोंहा 30 जानुवारियाव जिथु जाथाय जानानै थांदों बिनि थाखाय जोबोद दुखु मोनो गोसोनिफ्राय दा खोनानायलाय ससियेल मिडियाफ्राव खोनानायलाय जों बयबो खोनानो मोनबाय दा जों जायगासिम जाथाय जानाय जायगासिम फैनानै जों नुफैबायबो दायो दिनै थारैनो नंगौ जानायफ्राथ' एसे नुनानै एसे जोबोद बोरैबा मोनदों गोसो गोरबोनिफ्राय जेबो माने फोरमायनो हास'वा बे जाथायखौ नुनानै दा बे जाथायाव जानायलाय जि एसे एनै जों अनसुंथाइ होनो हायो जोंहा चिफआ रोखायैनो बुंलांबाय
दा बेखिनिखौ जों दिनै जि एसे हायो रायजोफोरनिसिम बेखिनिखौ होफैनो थाखाय जों आखायाव लानाय जादों। दा स' आंनिफ्रायथ' आं बारा बुंनो जेबो गैला, एथ'ग्राब बिदि गैला। थ' थारैनो माने फैगोन गाबोनफ्राव गासिबो सिटुएसनफ्रा मोजाङै मोजां जालांथों होननानै आं इसोरनिसिमबो आर'ज गाबो। गासिबो गावजों गावनो माथो आरो एथ'ग्राब एना एनि माखासे जाथायफ्रा जालाङो, जेराव जों गनायस'नो हाया, बुजिस' हाया सम मोनसे। बेखौनो जों बयबो खौसे जानानै जि मोजां सलिउसन लाबोनो हायो बेखौनो जों लुगैहरो। आरो सोरजिगिरिनिसिमबो बेनो आर'ज, मोनसे सलिउसन थाबैनो जाथोंसै होननानै। दे गोजोननाय बावबाय बयनिसिम। दे बिदिनो नै बेवहाय बोख्लायनाय जाबाय गारिनिफ्राय मालफोरखौहाय। दा बे रेसन जे अनसुंथाइ बिथांमोननिफ्राय होफैदों, दा बिथांमोना जाहैबाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि उदालगुरि, चिरां, क'क्राझार आरो बाक्सा। दा बे मोनब्रै जायगानि जोंनि बिदा फंबाय जे राइडार्स ग्रुपआ गावसिनि हानायनिफ्राय जे एसे एनै अनसुंथाइ होफैनाय जादों। गासैफोरनो दा बिथांमोना दिनैनिफ्राय बेल' नङा, गोबां माने जोंनि बर' जाथिनि जेनाखि दुखु सैनांना थानाय जिखि जायगायाव जाया मानो बिथांमोना बेबायदिनो गावसिनि तरफनिफ्राय हागौमानि खबर लानानै गावसिनि दंनायनिफ्राय जि हायो बेखौनो बिथांमोना अनसुंथाइ राननानै होनाय जायो। जोबोद गोजोनथाव खौरां। बेबायदिनो बिथांमोननिफ्राय नै गथ'फोरनो बेबायदिनो रेसन बायदिसिना ना, नै बेवहाय मजा ओमफ्राय अनेक जाग्रा लोंग्रा आरो गथ'फोरनि गस्ला सि आरो मुरि आरो सयाबिन अनेक बुस्थुफोर लाबोनाय जादों आरोना। नै जाग्रा मुवाबो दं आरो नांगौनि गोजां बोथोरनि जे बायदिसिना गस्ला बायदिसिनाबो दङ। नों आदा थांदो सासे गामिनि माबाया खृष्टान नङाबा सिखारि गावब्रानो बबाव इब्रिनाय फैखो गावब्रासो थानांगौ आरो गावब्रासो इब्रि मार जाखो बेयो गस्ला हिन्जाव आइजोफोरनि, ओमफ्राय बेबो गस्ला गथ'फोरनि, ओमफ्राय नै बेयो एसे जेकेट आरोना, बेयो गिदिर मानसिफोरनि आरोना, आरो लंपेन्ट आरो बेवहाय मुजा, ओमफ्राय नै बिसोरो जाग्रा मुवाफोर। एकदम उन्दै गथ'फोरनिबो दं आरोना। नायदो नै ओरैबायदि गथ'फोर अन्थाव ओरैबायदि नै गोरलैनो उन्दैफोर। दा बिथांमोननि मुजा लाबोनाय जादों, जाग्रा लोंग्रा मुवाफोर। नायदो नै ओरैबायदि आलाय सिलाय अन्थाव बाथाव गथ'फोर ना। लाजिथ'दों, लाजिनाङा ने, नोंसोरखौ अननानै लाबोदों। मालाय हारसाफ्रा माबायदि सेलायलायो। बेयो कम्बल आरोना, कम्बल जोमग्रा, ओमफ्राय मुजा नै ओरैबायदि दामि मुजाफ्रा नै बिराद मोजां। जोंथ' दा आन्दाज मोननाय नंला, गोदोर फिसाफोरखौ उनावहाय मिलायनानै जों नै बे जाहैबाय हिन्जावफोरनि मेन नांगौ। दा बेबायदिबो केपासिटि अननानै लाबोना होफैनाय जादों जोंनि राइडार्स ग्रुपनिफ्राय। दा जोबोद मोजां, बाख्नायथाव।
जय